हेलो लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै दायो आङो दुब्लि बारियाव माइ गायनो फैदों। इनिफ्राय दिनैहाय हाल जांख्रा लोगोफोर। नै दैयाबो जा गिदिरखा बारदों दै। आं हाल जांख्रानि माइ गायनो फैबाय। दिनै जोबसिगोन जोंहा हाल जांख्रा। दै बारदों जि गिदिरखा नै दैया। आयो जानदिसे जाखानाय नै आंनो। नै भिडिअ साफायग्रा गैया नालाय आं हारसिंनो साफायनानै नै खर'निफ्राय साफायना लादों। दैया जा गिदिर नै दै एखौ बारनांगौ आरो बारग्रोनांगौ। नै जानजिनि बारलायलायबाय नै आंखौ। आयौ बारखांबाय। नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ। दिनै जांख्रायाव माबायदि माइ गायगोन। जोबसिगोन दिनैहाय जि इन्टारेस्ट माइ गायनोसै जोबनोसैनि दिनैहाय। नै जोंना जांख्राया बेखिनियावनो नैबे दब्लायसे। इनिफ्राय एसे माबा लामाबो दङ ट्रेक्टर लामा दोननाय। इनिफ्राय नै बैयावहाय इसोर खोथिया फुबाय थानाया बेयावहायबो गायगोन आरो। इसोरो आब'मोनहानि फुगासिनो दङ। जोबसिगोन खोथियाया दिनैहाय। ओमफ्राय जोंहाना बैखिनियाव आरो खोथिया एसे दब्लायसे मानि आग्लायबावसिगोन। आब'मोनहानावबो एसे थोनानै आग्लायहैसिगोन माने। आब'मोनहा जोंहानि आदि गायो नालाय ओंखायनो इखौबो गायगोन आरो। जांख्राया जोंना जों सानैल' रानि बिफाजों आंजोंल', रावबो गैया। मानसिफोरखौबो मोनलायलायाना आजिखालि हाजिराबो मोनलायलाया। बिनिखायनो जों सानैजोंनो गायसिगोन आरो। गैखाला नालाय दायो। सिगाङाव हाजिरा लादोंमोन जोंहाबो। नै इसोरो आब'मोनहानिया फुगासिनो दङ। दे लागाव जांख्रा আজি বুকা লগাই দিম দেই চবতে। আমাৰতো জাংখ্ৰা যে কাৰণে মই লগাই দিম আৰু। হলেও লাষ্টত লগাই দিম। नै दाना गायनोसै आङो लोगोफोर। माबा खोथिया एसे फुना लादोंमोन आङो। दाना ट्रेक्टरा फोमोनना गालांबाय नालाय गायनोसै आं नै। खोथियाखौ मोनथामल' रानना लाग्रोदों आङो नै गायनोसै। आयौ खुलिनो हायाखै माथो। दाना नै बे दब्लायसेखौ गायखांबाय जोङो। इनिफ्राय दाना ओंखाम जानोसै लोगोफोर। नै ओंखाम लाबोखादों नालाय। नै आरो दब्लायसे फिसा दंबावो बैखिनियाव खोथिया थिलियाव। ओमफ्राय दब्लायसे फिसा माने एसे दब्लायसे गिदिर जागोनानो। माबा ट्रेक्टर लामाबो दं नालाय। आजिखालिथ' मोसौ लामा होना ट्रेक्टर लामासो होनो। नै ओमफ्राय जोंहा मामिया गेलेगासिनो दङ लादु बानायगासिनो। लादुआ गैला नोंना सना? लादुआनो खोलैजोबनानै लाबाय। लादु बानायबाय थायो मामिया। जोंहा नै बिदि साथा बानायनानै दोनखायो जोंहा मामिखौ मालाबा लाबोफाबाथाय। मामि लादुआलाय नोंनि मा? नोंनि लादुआ गोलैलांबाय। आइसक्रिमालाय? आरो आइसक्रिमबो बानायबावोसो बियो सामसजों। बोरो आइसक्रिमा मामि? गोलैजोब्बाय गासिबो। सामसालाय? अ सामसाबो गोलैबाय। सामसा दङ। आइसक्रिमा माबायदि जादोंमोनलाय नोङो आइसक्रिमखौ देलाय खिन्थालाय। बोरैजाय जानाय? अ आइसक्रिम बिदि जादोंमोन। दाना ओंखाम जाहैनोसै जोंहा मामि फै दाना। बै आलि गोरानाव जाहैनोसैहाय ना? आलि गोरानाव जाहैनोसै रानि। थाव थाव। ओइ नों ओंखारनाङा आं नोंखौ बामगोनसो। ओंखाम जानोसै नै सबाइ ओंख्रि। इनिफ्राय पियास हाखावना लाबाय। इनिफ्राय बानलु। रानियाबो जागासिनो नै। मामि मामि जानाया मा ओंख्रि मामि? सबाइ बिमा। सबाइ ओंख्रिसो दा। जोंहानि हाल जांख्राया नैहाय जोंहा मामिया माइ गायबाय लोगोफोर। नै आयौ हाबाब
मामियाबो माइ गायनो लुबैनानै हाब्रुआव ओंखारनानै गायथारबाय जोंहा सिख्ला गोराया दे गायद' माबार मामि माबार गाय आयु हाबाब आयु हाबाब आयु हाबाब जोंहा सिख्ला गोराया माइ गायथारबाय दे गायदो माबार गैलाहाय गैला जि बुरजा गायखांखाबाय मामिया आयौ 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 जिरायनानै थाला सियाराव गायनो लुबैबाय हाब्रुआव गायनानै माने गेलेनो लुबैबाय बेबो एसे बिनिखायनो गेलेनो होथावथावनो गायनो होनाय जाबाय मामिखौ बयबो एसे फुर्ति इन्टारेस्ट लुबैयोना बिनिखायनो एसे गायनो होबाय आरो दुब्लियाव फैबाय जेथिया गायनो होबाय मामिखौबो मामि माइ गायबाय मामि दे नै गायगासिनो दङ जोङो बिफायाबो गायगासिनो दङ नै टें जालायनानै दे हाल जांख्रानि मामि हाब्रु फुननांगौहाय नोंखौ मामि आंखौ हाब्रु फुनगोन ना फुना फुनगोन आयौ हाल जांख्रानि हाब्रु फुननांगौहाय मा आइ दै हाल जांख्राहाय जोंहा दिनै हाल जांख्रा हाब्रु फुनलायनांगौ दा मामिखौ एसे हाब्रु फुनना होगोनहां मामि नोंखौ गायखांजोब्बाय लोगोफोर दानिया माइखौहाय नै ट्रेक्टर लामाखौबो गायजोब्बाय आरो नै खिनियावमोन फिसानो लें लें लेंनो गायलांजोब्बाय ट्रेक्टर लामा हाबजासे लामामोन आरो बारा फिसाद्रायबो नङा बेनिफ्राय नैयावहाय खोथिया फुगासिनो नै बे खोथिया दब्लायसेयाल' थादोंमोन नालाय आइ सासेया खोथियाखौ बायनानै लांसिगोन माने फुदों बेनिफ्राय जोंहा मामिया नै हाल जांख्राया जागासिनो दङ मामि सियाराव फज'ना दोननाया सेस ओंखारनानै नै हाब्रु अबस्था गैयि जाजोबखाबाय हाल जांख्रा माने बेनिफ्राय माने बेखौहाय सिसि आं हालालै मोजाङै नोंखौ थुखैहैनोसै सना आयै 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 फैदो हाल जांख्राया एकदम फुरा सोलिथारबाय जोंहा मामिया नै फैदो ओरैनो हरलाय मामि एसर खुगा मानि नांबायलाय मामि आयै सना आंनि जिउ फैदो थांसै बानोसै आं आखाइखौ एसे सुनानै बानोसै अबस्था गैखाला जोंहा मामिया हारसिं हाल जांख्रा खालामगासिनो दङ दिनैहाय बिराद हाब्रुआव गेलेबाय बेबायदि गेलेथाराखैमोन ओमफ्राय जोंबो गायनायाव एकदम हागौबा साननानै गायनायावनो नै सियारनिफ्राय ओंखारनानै मालाय गेलेगासिनो फैदो मा फैदो थांसै मा फैदो थांसै दा मा दाना नै जोगोनार ओंख्रि संनोसै आङो हाल जांख्रानि जोगोनारजों अमा बेदर संगोन नै जोगोनारखौ हाहरनोसै आङो जि गोराखा बेलथायलांजोबलायबाय दाना नै जोगोनारखौ हाखांबाय आङो इनिफ्राय संहरनोसै दाना अमा बेदरजों जोगोनारखौ हाखांबाय नालाय सुहैनानै संहरनोसै आङो इनिफ्राय नै दाउबो मासे जागोन दाहाय बे दाउखौहाय बुथारथ'वाखै आरोना दाहायसो रानि बिफाया फैबाथाय बुथारथोंसै इनिफ्राय आङो जोगोनार ओंख्रिखौ संग्रोनानै दोननोसै जोगोनारजों अमा बेदरखौ ओंखाम जानो लुबैलायबायनो दाउ बेदरखौ ओंखाम जानो लुबैलायबाय आरो इयो दाना संहरनोसै नै आङो जोगोनारखौ सुखांबाय इनिफ्राय नै अमा बेदरा दिनै हरावहाय आङो रुनानै दोनखादों आरो टिफिनाव सोनानै दोनदोंमोन आं नै इनिफ्राय फिसा फिसा हाफ्लेनानै होदों सिखाजोंहाय ओमफ्राय दाना संहरनोसै नै सारायखौ जानखानाय थावाबो गोखाबाय आरामसे होना होनोसै आं पियासखौ हालदै संख्रि मस्ला मस्लि होनानै मोजां एवफ्रामखाबाय आङो नै बेनिफ्राय दाना आङो जोगोनारखौ होना होनोसै बरिया गोथाव जाखासिगोन अमा बेदरजों जोगोनारा
मोनबाय नै लोगोफोर दाना आंना जोगोनार ओंख्रि संनाया जि गोथावनो नै बेदरा रद' रद'नो जि गोथाव नुखाबाय नै गोमोनो जानांसिगौल' दाना इनिफ्राय दाउ बुथारनोसै आरो दाउ बेदर एवबावगोन दाउखौ बुथारनानै गोदाबाय नै दाउआ दाना नै आङो दाउ बेदरखौ संहरनोसैलाय नै दाउ बेदरा सुखाजोब्बाय इनिफ्राय नै आलुजों संहरनोसै नै सारायबो जानबाय थाव होना होनोसै आङो संहरनोसैलाय बरियानो दाउ बेदर मा होनदों मामि आलु होना होनोसै आं दाना मोनबाय नै आंना दाउ बेदरजों आलुजों ओंख्रिया जाबाय नै एसे बिदै थेब थेब दोनदों आरो आं एसे बिदै दोनखायो नै फाजाबाबो बरिया जाखाबाय नै गोथावनो दाना जानोसै नै लोगोफोर ओंखामखौ खुरबाय इनिफ्राय पियास हानानै लाबाय आङो इनिफ्राय ओंख्रियाथ' दाउ बेदरजों आलु भाजि इनिफ्राय जोगोनारजों अमा बेदर ओंख्रि इनिफ्राय पियासबो लादो नै बानलु लाबाय जानोसै दाना बरियानो इनिफ्राय एकदम बारे दुब्लिनिफ्राय फैनानै जा मेंखादोंना गोसो होनानै जानोसै गोथावनो ओंखामखौ बरिया गोथाव जाथारदों जा गोथाव जाखादों दाउ गांखं बरिया बिराद गोथाव पियास बेबायदि गोथाव जाखादों अखाया जा गोसा अखा हाना होबाय 가라 또 사가라 얼마 머리가 터져 가라 엄마 bedor mesem 조금 낫네
जि गोथावखा जोगोनारा बिराद गोदै जादों गोखैथार बरिया गोथावखा नारेंआ गोखैबाबो एसे दैसोब दैसोब दं दाउ आथिं बरिया जा गोथावखा जोगोनारखौ बारा जादों आङो मोननै मोनथाम जाख'नो हाला ओंख्रिया जोगोनाराबो बरिया गोथाव जादोंमोन गोदैनो थेवबाबो आं एसेल' लादों एफा बुरजा दाउ बेदरखौ गोथावसिन मोनो आङो ओंखायनो दाउखौ जाबाय थिगसे जोगोनारजों अमा बेदराबो गोथावानो जादों हाबे हरगासिनो दं आङो जाखांबाय आं लोगोफोर दानिया बरिया गोथावनो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच आयु नै बाय बाय लानो नागिरनाया आंना गेलासा गलांगुलायबाय बाय बाय